कुसुगाव मा महामाया धामाव मैयाबादि दाखालि हरावहाय मोनसे सिखाव हाबदोंमोन। बेयाव सिखाव हाबनानै मा महामायानि जे माखासे अलंकारफोर दङ, सना आरो सान्दिनि मुकुट, खोमानि सना, गोदनानि माला सनानि, बेखौहाय सिखावा खावनानै लांदों। बेयो जोबोद माने दुखु गोनां मोनसे जाथाय जानानै थांदों। जोङो पुलिस प्रसासनखौ खावलायदों, जाय बे गाज्रि मोनसे सिखाव खावनायखौ मावदों बे मानसिफोरखौ थाबैनो हमनानै आयेनगत भाबै साजा होनांगौ आरो जे जोंनि बे कुसुगाव मा महामाया धामनि जे अलंकारफोरखौ सना आरो सान्दि, बिमा महामायानि जे सना, खोमानि सना, गोदनानि माला आरो खर'नि मुकुट बे गाननायखौ जे लानानै थांदों, बेखौहाय थाबैनो रिकभार खालामनानै जोंनि मा महामाया धाम, कुसुगाव मा महामाया धामनि कमिटिनो बेखौ गथायनांगौ, जाहाथे बेखौ बिमा महामायानो गानहोफिननो हायो। आरो जोङो दिनैहाय बेहाय UPPL हान्जानिफ्राय जोंनि आइजो गांखंनि आफादगिरि, लोगोसे जोंनि UPPLनि मावथि फारिया लोगो बिथांमोन, कुसुगाव ब्लकनि आरो कुसुगाव TCLCCनि चेयारमेन बिथाङाबो बेयाव दंफैयो। जयैनो जोङो बेहाय नायदिंफैनानै कमिटिनो जों मा मदद होनो हायो, मा हेफाजाब होनो हायो, बेखौ जों सावरायलायफैदों। आरो जोंनि UPPL हान्जानिफ्राय आरो BTR सरकारनिफ्राय जेसेबां हेफाजाब नांगौ बे मन्दिरनो, कुसुगाव मा महामाया धामनो जेसेबां हेफाजाब नांगौ बे हेफाजाबखौ होनो थाखाय जोंनि BTRनि चिफ सार प्रमद बर' सारा जोंखौ बेयाव दैथायहरदों आरो बिथाङा मोनसे एसुरेन्स होदों जेसेबां मदद आरो हेफाजाब बे मन्दिरनो नांगौ जौगाखांनायाव बा जोंनि जे बाव भक्तफोर फैयो बे भक्तफोरनि मोजांनि थाखाय मा बाव दाथाय बा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनांगौ बेखौहाय थाबैनो खालामगोन होननानै बिथाङा मोनसे एसुरेन्स होदों। लोगोसेयैहाय जोंनि जे सिखावजों लांजानाय जे अलंकारफोर दङ, बे अलंकारफोरखौहाय माबोरै बेवहाय लाबोफिननो हायो, माबोरै बेहाय हरफिननो हायो, बेनि थाखाय सावरायलायनानै बेखौ थाबैनो आखायाव लागोन होननानै जोंनि BTRनि चिफ सार प्रमद बर' बिथाङा जोंनो बिथोन होदों। आरो जोंनि कमिटिनो मा महामाया कुसुगाव धाम जे दङ बे कमिटिनो फोरमायनो थाखाय जोङो दैथायहरनायखाय जों बेयाव फैनानै बिथांमोननो बे बाथ्राफोरखौ फोरमायफैदों। बे मन्दिरावल' नङा, बे दाननि गेजेरावनो गंथामसो मन्दिराव बिदि सिखाव हाबनो जाथाय जाबाय, नाथाय गसाइगाव पुलिस बिफाना दाबो जेबो सासेबो सिखावखौ हमनो हायाखै। बेनि सायाव मा बुङो? बियो जोबोद लेहेमिया जादों। बे बिसायख'थिनि थाखाय हयथ' पुलिस प्रसासनाबो गोबां हाबाफारियाव बिथांमोना बेस्थ' दङमोन। बिसायख'थिखौ सामलायनायाव, बिसायख'थिनि समावहाय सिकिउरिटि होनायाव बिथांमोना हयथ' जोबोद बेस्थ'मोन। थोजासे पुलिसबो हयथ' गैजोबा, जायनि थाखायहाय बे सुजुगखौ लानानैनो सिखावफ्रा दिनै एक्टिभ जादों आरो सिखावफ्रा बेबायदि मन्दिरफोराव जे बेबायदि सिखाव हाबाफारिखौ लाबाय थादों, खावनाय हाबाफारि बिथांमोना लाबाय थादों। बेखौहाय पुलिसजों लोगोसे जोंनि रायजो राजाफ्राबो गोख्रों मोनसे नोजोर होनांगोन, जाहाथे जोंनि बेबायदि जोंनि सिबिग्रा थानसालिफ्राव, जोंनि मन्दिरफोराव बेबायदि सिखाव हाबाफारिया जानो हाया। खालि मन्दिरावल' नङा, गामिफ्रावबो जों खोनादों बबेबा जायगायाव मोसौ खावनाय, बेबायदिनो जिब जुनार खावनाय, बेफोरखौ जों खोनानो मोन्दों। बेफोरखौ जोंनि गामिनि समाजाबो गोख्रोङै नोजोर होनांगोन आरो जोंनि बेहाय मन्दिर सामलाय आफादफ्राबो बेखौ गोख्रोङै नोजोर होनांगोन। आरो जोङो प्रसासनखौ खावलायदों आरो जोङो दिनैनो क'क्राझारनि डेपुटि कमिशनारजों सावरायगोन, बेयाव जाहाथे मोनसे पार्मानेन्ट हाउस गार्ड होनायनि बेब'स्था खालामो। गैथ्राबाबो बेयाव हम गार्डफोर होनानै बे मन्दिरखौहाय सिकिउरिटि होनो थाखाय, बेखौ बेंनो थाखाय मोनसे बेब'स्था खालामो। बेनि थाखाय जोङो दिनैहाय जोंनि सिभिल एडमिनिस्ट्रेसन आरो पुलिस एडमिनिस्ट्रेसनजोंबो जोङो सावरायगोन। थेंक इउ।